समाज सिबियारि मिनन मोसाहारिनि मोनसे बाखनायथाव हाबा। जोनोमगिरि बिफानि मुङाव बाथौ सिबियारिफोरनि थाखाय 22,30,000 अनसुंथाइ। बे अनसुंथाइखौ होदों भैरबकुन्दआव लुबाय थानाय बाथौ थानसालिनि मुङाव। उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेंखनाव थानाय समायना लावखार ओंखाम जाग्रा दावबायथिलि भैरबकुन्दनि साखाथियाव गोदानै लुबाय थानाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ थानसालियाव हाबलांग्रा गाहाय दरखंखौ समाज सिबियारि मिनन मोसाहारिया गावनि फारसेनिफ्राय दान होनायनि खोथा बायदियै दिनै बाथौ धोरोमनि नेमखान्थिजों गावनि आखाइजोंनो लुनो गोनां दरखंनि लाइ खुन्थियाखौ गायसननाय जायो। समाज सिबियारि मिनन मोसाहारिया भैरबकुन्दआव थानाय बाथौ थानसालियाव हाबलांग्रा गाहाय दरखंखौ गावनि जोनोमगिरि बिफा लिकेन्द्र मोसाहारिनि मुङै लुनो थाखाय गावनि फारसेनिफ्राय 22,30,000 रां दान होनाय जादों होनना मिथिनो मोननाय जायो। जोंनि उदालगुरि बाथौ गौथुमनि आन्दाराव मोनसे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्दाराव बे भैरबकुन्द ओनसोलाव मोनसे मोजां समायना मोनसे बाथौ मन्दिर बानायबाय थादोंमोन। बे बाथौ मन्दिराव मोनसे बिराद गोनांथि जोंनि थाखाय समायना दरखं मोखां नांगौमोन। बे दरखं मोखांखौ सरकारनिफ्राय बा जिखुनु जाया रायजोनिफ्राय कालेक्सन खालामनानै बे न'नि खामानिखौ मावबाय थादोंब्लाबो खिन्थु रांनि आंखालाव जोंनि बे दरखं मोखांखौ गेटखौ बानायनो हायाखैमोन। बे बानायनो हायैयाव जोंनि जायफोर दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरि बिथांमोनहा आंखौ खावलायदोंमोन नोंथांनि फारसेनिफ्राय माबाफोर हेफाजाब होनो हागोन नामा नैबे जोंनि थानसालि बानायबाय थानायाव। बिदि आर'ज खालामनायाव आं नैबे जोंनि जिखिनि मावबाय थानाय जि बाथौ थानसालिनि मोखाङाव जि गेट बे गेटखौ आं जोंनि बाबा थैनायनि नामाव आं बेखौ स्वर्गीयारिनि नामाव माने लिकेन्द्र मोसाहारि स्वर्गीयारिनि नामाव बेखौ डनेट खालामदों आरो आं बानायनानै गावखौनो एसे गोग्गानाय मोन्दों। मानो होनब्ला गावनि सक्तिखौ बाहायनानै जिखिनि आं रां खामायनाय बे रांखौ खामायनायखौ आं दिनै नैबे गेट बानायनानै आं रायजोनि थाखाय मोनसे उपहार हिसाबै गावनि जाय मानसिखौ बिमा बिफाया जोनोम होयो बे जोनोम होनायनि बिमा बिफानि नामाव माबा मोनसे मावलांनो हागोन नामा सिन्था खालामनानै आं नैबेखिनिखौ रायजोनो बानायनानै दान होनाय जादों। खरसा गासै सरकारि खरसा हिसाबै जोङो एस्टिमेट बानायोब्ला 22,30,000 थांदों। बे 30,000आव दायो आङो बेयाव कमप्लिट माने डिजाइनबो थागोन, रं सं थागोन, गासैबो मोनसे मोजां सम्पुर्ण मोनसे समायना दरखं मोखां जानानै माने ओंखारनो थाखाय बेखिनि सरकारनि रेट ओंखारदों आरो बोसोरसे नांगोन बेखौ मावनो बिदि आरो। गिबियावनो दिनै बे गोथार फुंबिलिनि हाबाफारि गेट गायसननाय बे हाबाफारियाव नुजाथि फैनाय गासै गेदेमा बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। दिनै जोबोद गोजोनथाव रादाब होननानै बुंनांगोन। मानगोनां जोंनि समाज सिबियारि मिनन मोसाहारि बिथाङा गावनि आंगो बिफानि मुङाव बे गेटखौ डनेट खालामनानै दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनो लुफुंना होनो थाखाय आखायाव लादों। दा बे बिथिङाव भैरबकुन्द बे एलेकाया मोनसे इन्टारनेसनेल टुरिस्ट प्लेस आरो टुरिस्ट प्लेस हिसाबै गोबां दावबायारिफ्रा बेवहाय बेरायफैयो, पिकनिक जाफैयो आरो बेजों लोगोसे जोंनि बे बाथौ थानसालियावबो फैनानै गुबुन गुबुन धोरोमारिफोरानो जा गुबुन गुबुन हारि माहारियानो जा फैनानै आर'ज गाबफैनो हागोन मुलुग गोजोननि थाखाय। आरो जों सान्दों बियो गासै सुबुं जिउनिनो मानसिफोर गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा खौसेयै बे सिबिथिलियाव फैनानै बाहागो लाफैनो हागोन। जों मिजिं खालामदों जे मिनन मोसाहारि बिथांनि इयुन जिउआ जाहाथे गोजोन जायो, बिथाङा समाजनि आरो गोबां खामानि मावनो हाबावथों आरो जोंनो समाजनि बिथिङाव जौगानाय हाबाफारियाव मदद खालामनानै आवगायलांबाय थानो हाथों बेखौ जोङो मिजिं खालामदों। दा बिथाङा जोंनो बे मेइन गेटखौ जिहेथु जोंनो बिफानि नामाव लुना होनो आवगायदों, बेबो बिथांनि थाखाय मोनसे जोंनो अनसायनाय गिदिर खामानि बिथांनि फारसेनिफ्राय। दा बेखायनो बिथांनि जोङो
समाजनि खामानि मावनाय बे बिथिङाव जोङो साबायखर बावदों। दा जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा अरायबो हास्थायगोन बिथाङा गोलाव जिउ मोननानै जाहाथे समाजनि खामानि मावबाय थानो हायो। बेखिनियानो। खुलुमबाय।